नामोन बयखौबो आंनि बे आइ लाभ बंसा चेनेल फिन खेबसेबाव बरायबाय लोगोसे मागो फोरबोनि नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायबाय आरो दङ लागा नै जोङो एबारे माने मागोखौ बेजोंनो तामाम माने उदैनि पेट फुजा खालामगोन माने जोङो दालायबावगोन बाप्पा ओइ बेयो जादों आसामनि दाउ हत्याकारि दाउ हत्याकारि बेखौ माने हमनांगौ जादों माने दाउ हत्याकारि बे दाउ हत्या खालामनो नागिरदों नै जोंना सरनजित भाइमोना माने गाहेनजों माने अन गुन्दै देगासिनो माने जोंनि लकेल भाषायाव बुङोब्ला माने दिंखिदो माने फिथा गुन्दै देगासिनो नै सरनजित भाइमोना So friends, नैबे जादों जोंनि दिनैनि मा होनगोन बेखौ लावखार ओंखाम जाग्रानि नै जोंना बेनो जायगाया आरो नै नुदों पुरा माने रेडि बेयावहाय आरो जोङो आरो दान्दिसे समनि उनाव पुरा इन्जय खालामगोन बेयावहाय माने बोसोराव खनसेल' जायो नङा होमब्ला आरो बे बोसोराव खनसेल' जानायावनो माने पुरा मा होनगोन बेखौ पुरा इन्जय मानामुनि एकदम बेथनोबो खारनांगौ नायनि नै जोंना नसुंसेनि माबा मा होनगोन बेखौ लावखार ओंखाम जानायाव फैदोंमोन नै आयौ जोंना बेटाफोरा नै एकदम मानामुनि नै माननाय मारिखौ माबा अमा बेदर जायोनो बेदर औ माय गड नै बेदर आयौ अमा बेदरखौ माबा जामारसिगोन बिसोरो मानामुनिदो माने माननाय मारिदो आयो नै रान्दिनि बा रेडि बा ओ फ्रेन्डस हेपि मागो नै जोंना पुरा माने इन्जय सोलिगासिनो दाबो एकदम पुरा माने खोमसि जाथ'वाखै थेवब्लाबो माने पुरा इन्जय नै आमदानि आलासि नै आलासि रायदो नै बिथाङा जादों थालिर हत्याकारि थालिर हत्याकारि जल्दि हत्या खाम माखौ दांगोन थालिर खावनो फैदो थालिर खावनो जोङो दायो आयुर्वेदिक थोरसि नांगौ जोंनो आयुर्वेदिक खांसि ओंखाम जानो थाखाय बेनिखायनो जोङो दायो थालिर खावनो फैदो थालिर खावनो मागोनि नामाव खावबाय दे थालिरनि मालिक हामा मोननाङा थालिरनि मालिक हामा मोननाङा दे मागोनि नामाव खावबाय नोंसानि थालिरखौ हरबाबो थालिरनि हत्या खालामनो थांगासिनो दं जों दायो नै लाबबाय जोङो बेखौ खावनानै मागोनि नामाव बन खावबाय मा खावबाय मखरदे खासेनि मखरदे nih harpa एकदम केराया नै एकदम फिल्मनि संनाय बायदिसो संदो नै नायलाय रान्दिनि आय मागो बिहुनि खुबैसा गोजोन हामलायनाय बावबाय ओइ दालि रान्दिनि नोंबा दासो गोदौ दं खैदाव जागोन नोंसोरलाय आय अमा बेदर इथि संदो दाउ बेदर आरो नैथि संदो नै संगोन दाइखौ अमा बेदर हालदियालै हालदिया हालदि नै
नै जोंनि आरो माबा मस्ला मस्लि देग्रा नै नानि मोखांखौ होनसै खिजाया मस्ला मस्लि देग्रा नै धुनिया आइयाव फान्थावनिया फान्थावा नै खमला फान्थावा बनानो जोब्बाय जोंनिया माने बेदर सङै नै जोंनिया नुहुराखैलै नै सानैदो जोङो माने एकदम सेवकार खावनांगोन सेवकार माने बन खावनांगोन जों दिनै दा माथो मागोआव माने बन खावनाय माबा खावनाय माने पाप जायानो एकदम दुब्लि गेजेर नै पुरा खोमसि आरो बेयाव मा एकदम बन खावनांगोन जों भगबान मागोनि मुङाव जोङो माने खावबाय दे हामा मोननाङा बारिनि मालिका नुबा हामा मोननाङा दा बाबा नै हराव मालाय बन खावना लाबोदों नै फ्रेन्डस नै अमा खावदो अमा नै अमा बेदर खावदो आरो नैथिं नै अमा बेदर संदो अमा बेदर नै नै पुरा पार्टी रेडी दाउ खर'लाय मोनाखैलै बोरै दाउ खर'आय नै आयौ फान्थाव रान दिनै मोनना मोनाखै मोनमारबाय बाबा पार्टी रेडी पापरा मोनफैबाय दानिया जागानो गैला दे गोलैलायबायसन नोंनियालाय गोग्लैखायो बेफोरो गोथाव जादों ना सन्दा गोथाव जादों नै दाउ बेदर पापर फान्थाव माय गॉड harpa malah nih ada ro harpa papa mas ini lah masalah dạng không giống nó Hakhri jasigen. Nei. Hakhir nei. Karbo. Wah, golba. Sini gila hide bitanga. Jing tiu. Fresh nei singna bela gol khauna time जाबाय नै apa नै यिजों मानो दाबो गोजांदोलै गोजांदो Ini atang da bedor kemai pun madang dia neng. Iya.